दिनै मुलुगनां गान्दा सानजों लोब्बा लाखिनानै गलाघाट जिल्लानि बखाघाटआव आसाम सरकारा खमैबो 2479 निबो बांसिन गान्दा गंखौ सावनानै फोजोबस्राङो। गान्दानि गं सावनाय हाबाफारिखौ रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गान्दानि गंआव अर फोजोंनानै बेखेवना होयो। बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया नंखाय एनकाउन्टारनि मुङाव सानै सुबुंखौ गावनाय जाथायनि सायाव CBIनि नायबिजिरनाय होनांगौ होननानै रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायहरो। लोगोसे बिटिसि हालामाव गोजोन थासारिखौ लाखिलांबाय थानो थाखाय ULBनि दैदेनगिरिफोरनिसिम दावराव दावसि सोमजिहोनाय थासारिखौ बन्द खालामनो खावलायहरो। तिनिसुकियानि कक्रातुलियाव बिजामादैया बिखुनजोखौ बुथारनाय जाथाया ओनसोलनाङैनो दुंहाव थासारि सोमजिहोदों। हद्या गगৈ मुंनि बिखुनजोआ बिजामादै पलाश गहायनि न'आव जानाय मोनसे फोरबोआव बाहागो लानो फैदोंमोन। फोरबोआ जोबनायनि उनावनो पलाशआ गावनि बिसिजों नांज्लाय खमज्लाय जानायनि उनाव न'नि लांगोना मोखाङाव बिखुनजोखौ बुथारनानै गारना दोनो। जाथायनि दायनिगिरि पलाश गहायखौ पुलिसआ हमनानै नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों। रङियायाव माखासे आइजोफोरा मोब्लिब बिफाननि मावख'आव सोमावसारदों। थांनाय 12 साननिफ्रायनो गाज्रि जानाय ट्रेन्सफर्मारखौ फोसाबैनि जाउनाव 2 नं मोब्लिब रानसारथाय खोन्दोनि मावख'आव सोमावसारगिरि आइजोफोरा दुंहाव थासारि सोमजिहोयो। मोब्लिब रानसारथाय खोन्दोनि बिबानगिरिया सोमावसारगिरि आइजोफोरनि सायाव गाज्रि आखु बाहायनायनि अजद थिखांदों। रायजोआव फिन बन्द जागोन 3000 सरकारि फरायसालिफोरा। फरायसालियाव फरायसानि मिजिंथिनाय बायदियै मुं थिसननाय मोनैनि थाखाय सरकारा बे थांखिखौ लायो। 2022 मायथाइनिफ्राय गोदान सोलोंथाइ खान्थिखौ आबुं महरै मावफुंनोबो सरकारा थांखि लादों। गोदान सोलोंथाइ खान्थिखौ मावफुंनायनि सिगां फरायसालिफोरखौ जुथायनायनि हाबाफारिखौ जागायजेनदों।